जोंनि बे राङापारा हालामाव माइन'रिटि सेन्टारनि दिनै आङो आफादगिरि जानानै आं बेखौनो बुंनो सानो जोंहा फोसाबथाय बाथौनि बायदियैनो जोङो फुजाखौ जोङो खुंफुंलांनाय जायो जोंनि बे माइन'रिटि सेन्टाराव आरो लोगोसेनो जोंहा बेयाव गोबां हाबाफारि लानाय जायो बे हाबाफारियाव जोंहा कालचार प्रग्राम दङ लोगोसेनो जोंहा बिदिनो थियेटार लोगोसेनो बिदिनो सावथुन बायदिसिना जों देखायनो आखायाव लानाय जायो आरो जोंहा गोबां बुंथिगिरिफोर दङ बिथांमोना फंनैसो बुंगोन। गिबियावनो जोंनि दिनैनि बे माइन'रिटि सेन्टार कमिटिनि जोङो सोद्रोमा जानानै एबा कमिटिनि मानसि जानानै जोंनि नैबे दिनै लोखि फुजा खुंनाय समाव जों दिनै थांनाय समनिफ्रायनो बा गोदोनिफ्रायनो खुंबाय थानाय जिथु जोंहा नैबे जिथु जोंनि आबै आबौ दंमोन बे सेन्टार जिथु गायसननायनिफ्राय जिथु फालिथाय लोखि फुजाखौ फालिबाय थादों बे हिसाबाव जों दिनैबो जों फालिदों दा बेवहाय जोंहा माखासे जों गोदोनि नेमखौ एसे सोलायनानै जों दिनै फारागाव लाबोनानै जों दिनै फोसाबथाय बाथौ जेरैहाय जोंनि मैखोमै जोंहा आनसलिक दंखायो जिथु बेयाव राङापारा बियाब दुलाराय बाथौ गौथुम दिनै देउरि आफाद देउसि आरो आसारि आरो गासै बियाबनि बा गौथुमनि सिङाव थानाय माखासे गामिनि माइनाव आरज हान्जा बिथांमोनखौ लानानै जों दिनै नैबे जोंनि लोखि फुजा जिथु लोखि फुजा फालिथायाव जोङो फोसाबथाय बाथौजों जों आरज लादों दा बेवहाय जों माखासे गोबां हाबाफारि लाफायो दा बै हाबाफारि लाफानायाव जोंहा कालचार प्रग्राम लायो बे कालचाराव जोङो बादायलायनाय होयो बेवहाय जायहा मोजां मोसायो बा जाय एसे साबसिन मोसानानै जायहा बान्था मोनो बे बान्थाखौ जोङो सायख'गिरि महर लाबोनानै जों बान्थाखौ राननाय जायो जेरै जों बेवहाय बे कालचार जिथु बादायलायनायखौ जों गाबोननिफ्राय हाबाफारिखौ लागोन गाबोन 10 रिंगानिफ्राय जों लानाय जायो दा बेवहाय जोंहा माखासे आरो थांखि लाफादेरबावनाय जायो जोंनि बेयाव गोदोनिफ्रायनो जिथु आबै आबौमोन बा आदैमोन जोंनि सिगाङाव जिथु बे लोखि फुजाखौ खुंबाय थानायाव जेरैहाय निसा बुस्थु फाननो बारा खालामनाय जौ जुवा न'खराव माखासे जिथु गाज्रि आखु बेखौ जोङो देखाया आरो बेवहाय जोंहा माखासे जिथु देखायोब्लाबो जों माखासे पारमिसन लायो थानानिफ्राय लायो जोंहा आनसलिक एबसुनिफ्राय लायो जोंहा साहित्य दं आरो लोगोसे माखासे समाज फोसाबथाय दं धोरोम आफाद दं बेखौ लानानै जोङो दिनैनि बे जोंनि माइन'रिटि सेन्टार कमिटिआ गोदोनिफ्राय जोङो मोजाङै मोजां खुंबोनानै जों सोलिबाय थादों आरो बेबायदिनो सोलिबाय थागोन दा बे समाव जोङो थांनाय समनिफ्राय जोंहा जेबो दिनैनि समाव जोङो जेबो दाङाबाजि मोनाखै मोजाङै मोजां दैदेनलांबाय थानो हादों दा बेबायदिनो जोङो दिनैनि बे समजों जोङो फोसावनो सानो जोंनि नैबे राङापारा हालामनि सिङाव थानाय जिथु जोंनि माइन'रिटि सेन्टार बे सेन्टार कमिटिआव जों फुजा खुंनायाव जाहाथे जेबो दाङाबाजि जाया बेखौनो जोङो आफा इसोर बोराइ बाथौनाव जों बोर बिनानै जाहाथे जोंनि दिनै बे लोखि फुजा खुंनाया मोजां जाफुंलाङो आं बेखौनो खावलायनाय हाबाफारि लानाय जायो जोंहा बेवहाय जोंहा माखासे कालचार प्रग्राम लानाय जायो बेवहाय पर्दा देखायनाय जायो जोंहा जिथु आबै आबौ आदै मादैमोन जोंहा जिथु दङ बिथांमोननो जों गोदोनिफ्रायनो जिथु पर्दा फ्रि देखायो बेवहाय जों गोदोनि काहिनि गोनां एसे मोजां फिल्मखौ जों देखायो दा बेखौ लानानै बिथांमोना गोजाननिफ्राय फैनानै नायफैयो आरो लोगोसे जों हेफाजाब होयो आरो बेवहाय जों माखासे थियेटार लाफैयो आरो बे थियेटार लाबोनायनि गेजेराव आथिखाला आरो बिदिनो सिनेमा देखायबावो मोजां सिनेमा देखायो दा दिनैनि समावथ' जों गोगोम मानो होनबा बेयाव मोजां मोनदों थियेटार मोनसे दङ जिथु बेयाव जोंहा थियेटार आयराखि मोनसे दंफैयो प्रग्राम आरो बेजों लोगोसे जोंहा जोंनि हालामनिनो जोंनि मानावसिनो मोनसे फिल्म गोदान बहननाय सासे डाइरेक्टर दं जोंहा बिरफुं बर'नि बिथांनि सायखं फिल्म दं आरो लोगोसे साखाथियावनो दंबावो जोंहा खिथेर बेखौ जोंहा मानावसि गामिनिनो बिथां रायजो राजाफ्रा लाबोदों दा बेबायदिनो गोबां देखायफुं लाबोदों बेयाव दा बिदिनो बेबायदि लाबोनानै दिनैनि बे जोंनि माइन'रिटि सेन्टार लोखि फुजा खुंनायाव बिथांमोना हेफाजाब होफादों आरो बेबायदिनो दिन्थिफुंदों दा बेखौ लानानै जोङो साबायखर थादों बिथांमोननियावबो जोंनि फुजाजों लोब्बा लानानै बिथांमोना जिथु देखायदों बेबो बिसोरनिनो मोनसे आखु जाहैबाय बा बिथांमोननि मोनसे रंजाथाइ दा बेखौ जोङो दिनैनि समाव जों मोजां मोनदों सेन्टारखौ मोनथिनानै जोंहा बेवहाय गासैया जोंहा दखान गलादारफ्रा दं गासै बेयाव जोंहा 52टा दखान दङ बे 52टा दखानिया जोङो बेवहाय बोसोराव मोनसे जोङो ज'नो बयबो सावरायलायनानै जोङो बे लोखि फुजाखौ जों खुंनाय जायो दा फैयै जोंहा दिनै 44थि बोसोर जाबाय दा बे हिसाबाव जोङो जों आफा इसोर बोराइ बाथौनि अननायाव जों जयैनो दं दिनैसिम जों मोजाङै मोजां बिदिनो खुंफुंलांबाय थानो हादों दा बेखौनो आङो गिबियावनो फोसावबावनो सानो जोंनि नैबे मानावजि सेन्टार कमिटिनि आन्दाराव थानाय
माखासे गामिनि रायजो राजाफ्रा बयबो नैबे सेन्टारनि जिथु फुजा खुंनायाव नायनानै मोजां मोनो आरो बिथांमोननि अननाय बिथांमोननि मोजां मोननाय बिथांमोननि खावलायनायाव बिथांमोननि अनसायनायावनो जोङो बे सेन्टाराव थांना दं आरो लोगोसे बे सेन्टाराव जेसेबांखि रायजो राजा दङ बयबो जोंखौ मोजां मोनो खुंबाय थानायखौ आरो इसोरनि अननायाव जों मोजाङै मोजां दैदेननानै दिनैसिम जोङो दैदेनबाय थादों दा बेबायदि हिसाबावनो जोङो बयबो अनलायनानै जोङो बे सेन्टार कमिटिया जयैनो सावरायनानै जोङो मोजां खुंबाय थायो बेनिखायनो जोङो बेखौनो दिनै नोंथांमोननि सिगाङाव बा रायजो राजाफोरनि सिगाङाव आं बेखौनो फोरमायनो सानबावदों जे जोंनि बेवहाय जाहाथे बे लोखि फुजा खुंनायाव जाहाथे बयबो दाङाबाजि खालामा आरो साइडनिफ्राय फैनानै बा जौ जुवा लोंनानै बेवहाय जेबो गाज्रि आखु देखायफैया आरो लोगोसे जेबो बेवहाय गारि मटर सालायनायाव अयथासार खालामा बेखौ लानानैनो आङो दिनैनि बे मोनाबिलि समाव जिथु आंखौ दिनै फोरमायनो थिनदों बे हिसाबाव आङो सुंद'यै बयनोबो रायजो राजाखौ बुंखाबाय जाहाथे जोंहा बेवहाय माखासे निसा लानानै फैनानै गारि मटरफोरजों माखासे दावराव दावसि खालामबा जों बेयाव गोख्रों एक्सन लागोन जोंहा मानो होनबा बेयाव जोंनि सेन्टारावनो माखासे दखान एबा गलादारफ्रा गियानि मेलेमजिबि जोंहा मानसि दंखायो बिथांमोनखौ लानानै जों माखासे डिउटि होनाय जायो बेवहाय जोंहा गासै 52 जननि गेजेराव जोङो ग्रुप मोनसेयाव जोङो खमलाबो 15 जन खरै जोङो डिउटि होयो जोंहा बेयाव डिउटि होयै जोङो फुजाखौ जों मोजां दैदेनलांनो सानो बेनिखायनो आङो साफ्रोमबो रायजो राजानि सिगाङाव दिनै आं बुंनो सानदों जाहाथे बेफोरबायदि निसानिफ्राय गोजान जानानै जोंनि मानावस्रिनि जिथु लोखि फुजा खुंनायाव जाहाथे मोजाङै मोजां जाफुंलांहोनो हायो आरो लोगोसे बेबादिनो अराय सम जेनेबा मोजाङै जाफुंनानै जाहाथे जेबो दाङाबाजि जाया जेबो प्रखाखरनि आखायाव गोलैया गाव गावनि देहा गाव गावनि जिउ गाव गावनि जारिमिनजों लोब्बा लानानै सोरबा बायदिया लोखियाव दिनैहाय बेवहाय दान बावफैयो सोरबा बायदिया जों दाबो नुगासिनो दङ सोरबा आरनाय होफैदों सोरबा फालि होफैदों सोरबा धुप थाव बिदिनो सलाय जिखुनु जाय गावनि गोसो माखौ होनानै गाव गोसो गोरबोनि गावनि न'खर संसार जानाय एबा गावनि लेखा फरायनाय गावनि साख्रि गावनि फालांगिनि जिखुनु जाया गावनि बेक्तिगतै बेवहाय माखासे सोरबा सुबुंफ्रा बेवहाय फैनानै जोंनि बे दिनैनि बे लोखि मन्दिर सिङाव निमाहा आर'ज गाबफैयो बा बोर बिफैयो जों नुनानै मोनदों आरो दिनैनिफ्राय स्टार्ट जागोन जोंहा दा मोनाबिलि समावबो जों नुगासिनो दङ सोरबा न'खराव बेमार जानायफ्राबो फैनानै बेवहाय माखासे मान बावफैयो बे मान बावफैनाय समावबो जोंनि देउरि देउसि आसारि दं जेब्ला रायजो राजा दङ बिथांमोना माखासे बोर बान्सा बिनानै बिथांनि बेमार जानाय बा बिथांमोननि जाय सुबुङा माखासे मान बावफैदों बेखौ माखासे बोर सुंग्रिनानै बिथांनि नामाव बोर बा आर'ज गाबना होयो आरो लोगोसे बिदिनो माखासे बेखौथ' जों मिथिखायो गावनि जिउ रायजो जानायाव बा माखासे जारिमिननि समावहाय बेवहायथ' दाङाबाजि जाया बे नंखाया दा बेखौ लानानै जोङो नुदों दिनैनिफ्राय मथा-मथि गाबोन समफोरसिमहालागै माने बेबायदिनो बे मन्दिराव हाबबाय थागोन दा हाबबाय थानायनि गेजेरावहाय माखासे बोरैबाय थानायखौ नुबाय थागोन दा बेवहाय आङो जोङो जिथु नैबे सेन्टार कमिटि होनानै जों माखासे नायनांगौ जायो माखासे थासारिखौ नायनायाव हयथ' जों बे मन्दिराव थाबाय थानाय जाया जों माखासे गिदिंबाय थानाय जायो बेवहाय रायजो राजा आइ आफा आरो लोगोसे बे बावसालिखौ बेंग्रा जोंहा मैखोम जोंहा बियाबनिफ्राय दोनखानाय माखासे देउरि देउसि आसारि दंखायो बा आर'ज हानजा दंखायो बिथांमोनानो माथो सम्पन्न बिथांनि नामाव माखासे आर'जफोरखौ बिनानै बोर बान्साखौ बिनानै हरनाय जायो आरो